हेल' जोङो नै दासो सफैदों, फुङावनो सफैदों जोङो, माने सफैनाया दा नै दासो हाबजेनदों आरो सिङाव मानसिफ्रा दासो फैहांदों, ओंखारगासिनो जोङो। बाइकजों फैथारबाय जोङो चिरांनिफ्राय, रुनिखाटानिफ्राय। सोर सोर फैदों नोंथांमोना दा खोन्थाहरदो कमेन्टआव। जोङो दहायनो सफैनानै दङ। बिराद बरिया साजायखादों लामाया, जा गोजान थाबायबोबाय जों बाइकखौ गारबोनानै। नंगौब्रा, दावराइ गुबै नङा जायो, दावराइ गांनानै फाननो लाबोदों खोमा, बिराद गोलाव गोलावथार। थाबायगासिनो जोङो, मेंबाय मेंबाय मेंबाय। नै जनता कलेजनि स्टुडेन्टफ्रा बिसोरनो बेबायदि ड्रेस जनता कलेजनि स्टुडेन्टफोरनिया। मानसिफ्रा बिराद थांलाय फैलाय जागासिनो। उनाव सोदेरनोसै रावखौ। एगजिबिसना हरै जागोन नै, ओरै राइट साइडजों नायदो, बेजों हाबहोथ'वाखै, माने दा मिटिङाव मानसिफ्रा थानाय नङाना बेखायनो। थांख'नानो नै बिसोरो नै बेंथेना दङ लामाखौ। हाबनो नङाबा दा थाबाय थागोन ना। मिटिं खोनासङो दा बेलासियावसो मोनगोननो। नै गान खनसिगोन। खोनाबाय जों रोमै रोमै, नै गान खनसिगोन, सहैसिगोन जोङो जायगायाव। ओरै लेफ्ट साइडजों हाबबानो मोनबाय। वाव, बिराद गिदिर बानायखादों नै पेन्देलखौ। थाबायगासिनो जों, मेंथारबाय। औ गानखौ खोनासंदों मोजाङै, नै गान खननो नागिरबाय। देरहासात बसुमतारी ना माबा होनदों। पेन्देलखौ बिराद गिदिर बानायखादों। हरै लेफ्ट साइडजोंबो समायना रमायनाथार जायगाया। हेल' नायदोब्रा सोर सोर फैदों जोङो, नै सोमखोर फैदों, गोसोखां मोनफैबाय जों। नै गानखौ दसे खोनासंदो। बेटारिया ल' जानोसैसो आंना मबाइला। नै भलन्टियारफ्रा लाइन लाइन थाबाय। जिरायखानोसै। हनै लेफ्ट साइडजों बिराद मोजां साजायदों। सियार गैलियानोथ'। मोनफैबाय जोङो, खोनासंदो दा दसे। नै बेयो सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्स दै। प्रमद बर' सार फैबायदां, दासो फुंबिलि। आচ্ছা लोगोफोर, दा दसेनि उनाव लोगो मोनगोन, दोनथ'नोसै, बाय बाय।